खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीब बसुमतारी आरो बे समाव बिपिएफनि साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोना हाग्रामा महिलारि बिथांखौ मोसाजों रुजुनानै बाथ्रा बुङो एबा टाइगारजों रुजुनानै बाथ्रा बुंदों जेराव टाइगार इज बेक बेबायदि पोस्टार होलानानै राजखान्थिनि गेजेराव दान्थे बिदान्थे ससियेल मिडियानि गेजेरजों गोबां बे समाव बाथ्रा बुंनायखौबो जों मोनबोदों आरो नोंथांमोनाबो मोनबोदों दा बेनि गेजेराव आं बेखौनो सोंथि खालामनो नागिरदों एबा बेखौनो नोंथांमोननो फोरमायनो सानदों दि टाइगार बायदि हाग्रामा महिलारि दैदेनगिरि थानायावबो एबा थासेयावबोदि देरहाबोदोंमोन माखन सरगियारि बिथाङा उदां बिजाथि जानानैब्लाबो थारैनो बे समाव मोनसे साननो गोनां बाथ्रा जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा टाइगार बायदि गोहो गोरा मोनसे समनि जेराव आथिखालावबो बिथांखौ माखासे दैदेनगिरिफ्रा टाइगार मोसाजों रुजुयो नाथाय बैबायदि टाइगार बायदि हाग्रामा महिलारि बिथां थासेयावबोदि माखन सरगियारिया माबे जादु बाहायनानै मा जादु बाहायनानै देरहादोंमोन जाय समाव बिपिएफ राजखान्थिनि दोहौआ बांसिनमोन जाय समाव बिपिएफ राजखान्थि दोलोआनो 17 बोसोर सरकार सालायदोंमोन गावनि गोहोजों जा बैबायदि समावबो माखन सरगियारि बिथाङा उदां बिजाथि महरै खनसे नङा खननै देरहादों माखन सरगियारि बिथाङा थारैनो मोनसे सोंथिया सिखारोदि हाग्रामा महिलारिनि जा जादु बै जादु एबा टाइगारनि गोहोआ खामानि होआ नामा मथंगुरि बियाबाव बे समाव फिन फोरमायबावदि जाय समाव हाग्रामा महिलारि बिथाङा मोसा बायदि गोहो बायनानै सरकार सालायदोंमोन जेराव आथिखालनि जा माखासे बिपिएफनि दैदेनगिरिफ्राबो टाइगार इज बेक थामहिनबा टाइगारनि गोहोजों रुजुयो हाग्रामा महिलारि बिथांखौ बैबायदि हाग्रामा महिलारि थासेयावबोदि माखन सरगियारिया गाव हारसिंनो उदां बिजाथि जानानै खनसे नङा खननै फेजेनदों बिपिएफ राजखान्थि दोलोखौ दानिया फैदो बिदिब्ला बै टाइगार बायदि हाग्रामा महिलारिनि थासेयावबो एबा दैदेनगिरि थासेयावबो मथंगुरि बियाबाव हाग्रामा महिलारि जा टाइगारनि गोहोआ जेबो खामानियानो होआसै बेखौ लानानै माबायदि बाथ्रा बुंदों जोंनि बडलेण्ड बुब्लिनि गाहाय सुजुगिरि राकेश रामसियारि बिथांनि एक्सक्लुसिभनि गेजेरजों आबुङै मिन्थिना लादोनि दिनै आङो फार्स्टनिफ्रायनो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै उदां बिजाथि महरै आङो इलेक्सन गेलेबाय थाबोदों आरो बेहायनो खेबनै आंखौ बे समस्थिनि रायजो राजाफोरा आंखौ बिजाथि हिसाबै आंखौ देरहाहोदोंमोन नंगौ गुबुन गुबुन समाव जोङो दैदेनगिरिफोरखौ बे समाव बिथांमोननि गोबां बाथ्राखौनो मिन्थिनो थाखाय जों नाजाबाय थादोंमोन आरो थिग बेबायदिनो बिटिआर ओनसोलनि खना खनला जायगाफोराव थांनानै जों मोगा-मोगि आयदाजों लोगोसेनो बिथांमोननि जे ओनसोलाव थानाय बा ओनसोलाव खामानि मावनायफोरखौ जोङो मोनथिनो थाखाय नाजादों आरो नाजानानै रायजो राजाफोरनो फोरमायनाय हाबाफारिखौ जों बडलेण्ड बुब्लिनि गेजेरजों लाबोदों दिनैबो सासे दैदेनगिरि बे दैदेनगिरिजों सावरायगोन मोनसे समाव बिथाङा बिटिसिनि बिसायख'थियाव उदां बिजाथि महरैनो खननै बिथाङा देरहासार जानो हादोंमोन आरो बिथाङा रायजो राजाफोरखौ सिबिथाय होदोंमोन आरो बेनि उनाव बिथाङा गोलाव सम बे उदां बिजाथि महरैनो बिथाङा खामानि मावनानै रायजो राजाफोरनि थाखाय सिबिथाय होबोदोंमोन आरो बिथाङा आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव बे समाव जगदान जादों बिथाङानो जादों माखन सरगियारि बिथांनिफ्राय जों गोबां बाथ्राखौनो मोनथिनो थाखाय नाजागोन थारैनो इउपिपिएल राजखान्थि हानजायाव बिथाङा जगदान जानानै बिथाङा आथिखालाव मा हाबा मावगासिनो दं बे बाथ्राखौ बिथांनिफ्राय मोनथिनो थाखाय नाजागोन गिबियावनो मोनथिनो थाखाय नाजागोन जे नोंथाङा जिहेतु आथिखालाव इउपिपिएल राजखान्थि हानजायाव जगदान जाबाय दा माबायदि थासारिजों खामानि मावबाय दं दा गिबियावनो दा बडलेण्ड बुब्लिनिसिम आंनि मोजां हामलायनाय थाबाय गिबियावनो आङो इउपिपिएल दोलोआव हाबनायनि गुबै कारना बा थांखिया बा उद्देश्य बे जाहैबाय दिनै आङो फार्स्टनिफ्रायनो इन्डिपेन्डेन्ट हिसाबै उदां बिजाथि महरै आङो इलेक्सन गेलेबाय थाबोदों आरो बेहायनो खेबनै आंखौ बे समस्थिनि रायजो राजाफोरा आंखौ बिजाथि हिसाबै आंखौ देरहाहोदोंमोन दा बिनि उनावहाय आङो जेब्ला बिपिएफ सोरखार दंमोन बे बिपिएफ सोरखारजों थाफानानै रायजोनि खामानि मावनो थाखाय गोबां आङो सेस्था आं लादोंमोन बा सालायदोंमोन खिन्थु जाबादि आङो
बिपिएफ दोलोनिफ्राय जाबायदि आं मदद बे सोरखारनिफ्राय हेफाजाब बिदिखौ आं मोनाखैमोन जायनि थाखाय रायजो राजाफोरनि मोनसे साननायमोन रायजोफोरा मोनसे लुबैनाय दंमोन जे बबेबा मोनसे दोलोआव थानानै खामानि मावोब्ला निस्सय मोजां जागोन आरो मोजांसिनै जों रायजो राजाखौ मोजांसिनै दैदेननो हागोन नै बिदि मोनसे साननाय रायजो राजानाव दंखायोमोन बिदिनो माखासे सम बिदिनो रायजो राजाफोरजों जेब्ला सावरायलायो बेनि बागै रायजो राजाफोरा गासैबो बुङोमोन नोंथाङा माबा मोनसे दोलनिफ्राय एबार टिकेट लाबो बा बबेबा मोनसे दोलाव थानानै खामानि माव अब्लाना जों मोजां मोनगोन ओरैबो नोंथांखौ जों मोजां मोनो खिन्थु दोलोनिबा बांसिन पावार थायो बेखौ रायजो राजाफोरा बेखौ बुङोमोन आरो दा बिदिब्ला अब्लाना आं बुंदोंमोन रायजो राजाखौ नाय दोलोआव हाबनो होनबानोथ' जाथा हाबनानैबोथ' जाया अनेक किसु दोल माखासे माबाखौ नायनांगोन पजिशन माखासे सरकारनि दोलनि उद्देশ্যफोरखौ नायनांगोन जोङो दिनै बिटिआरआव जोङो बिटिसिनि रिजनेल दल जाय बिटिसिजों लोब्बा लानानै जाय दोला खामानि मावनो थाखाय आवगायबोदों बा थांखि दं बेफोरबायदि दोलावसो जोङो हाबनांगोन बिदि दोलखौ नायोब्ला मोननैल' दोल जों नुङो दिनै बर'नि गेजेराव लोब्बा गोनां जे बिपिएफ आरो इउपिपिएल बिपिएफनावथ' आं अनेक बार ट्राइ खालामदों थाफानानै खामानि मावनो नाजादों खिन्थु हाफुङासै आरो बिथांमोननि जिखिनि खामानि मावनायनि जिथु स्टाइल बेखौ आं साबजानाय मोनखायाखैमोन जायनि थाखाय आं अब्लाबो धैर्य हमनानै बे बिपिएफ दोलोआवनो जुदि हाबनानै आं खामानि मावनो हायो बेखिनि माबाया दंमोन आरो सेस्ताया दंमोन खिन्थु फैयै फैयै जेब्ला नै इलेक्सननि आबहावा फैबाय बारहावा बारबाय बै जोंनि लकसभानि बै लकसभा इलेक्सननि सिगाङाव जोंनि रायजो राजाफोरनि मोनसे साननायमोन जोंनि बर' बुद्धिजिबि आरो बर' रायजो राजाफोरनि साननाय बादिनो आंबो सानदोंमोन जे जोंनि बै हालामनिफ्राय बिखेखকৈ क'क्राझार लकसभायाव जोङो सासे एमपि दैथायहरनाया खोब दोरखार बेखौ गासैबो लुबैनाय बादिनो आंबो लुबैदोंमोन दा अब्लाना आं सानबाय दिनै रायजो राजाफोरनि जिथु साननाय रायजो राजाफोरनि बाथ्राफोरखौ सालिजारि नायनानै आं नुबाय फ्राय रायजो राजाफोरानो दिनै सरकाराव थानाय आरो गोदानै दाजानाय इउपिपिएल दोल बे दोलखौ मथा मथि खै बोसोरमान 3 बोसोरसो खामानि मावनो मोन्दोंमोन बिथांमोनहा बै लकसभानि सिगां बै 3 बोसोरावनो हयथ' बिथांमोननि खामानिखौ माखासे रायजो राजाफोरा मोजां मोनदों आरो बिथांमोननि जिथु डिसिसन जिथु इनफ्रास्ट्राक्चार आन्थ'गाथ'नि जिथु तैयार खालामनानै जिथु पिटिसिखौ आवगायलांनायनि जिथु लामा लादों बेखौ रायजो राजाफोरा एसे नुहरनाय बादि नुदों आरो दा बेखौ गासैखौबो सिन्था सरसा खालामनानैनो इउपिपिएल दोलनि बिजाथि जयन्त बसुमतारी बिथांखौनो आंबो समर्थन होनायसै इन्डिपेन्डेन्ट भाबैबाबो बै समाव आङो जगदान जायाखै इउपिपिएल दोलाव हाबथ'वाखैमोन हाबथ'नायनि बाथ्राबो जेनेबा बिदि आं सानाखैमोन आंहा मोनसेल' सिन्था सरसामोन बैहाय जोंहा बर'आ देरहानांगौ बिटिसि ओनसोलनिफ्राय देरहानांगौ दा बिटिसि ओनसोलनिफ्राय जायखौ जोंनि हा होननानै जों बुंदों बे हायावनो जुदि जोंनि दैदेनगिरि जोंनि मानसिया जोंजों दैथायहरजानो हाथावथाव जोंहा बिबांनि मानसिफोर गैलाब्ला अब्लाना बेयो मा जागोन दा बेबायदि माखासे रायजो राजाफोरा साननाय बादिनो आंबो एखेखौनो सिन्था सरसा खालामदोंमोन आरो दा हिसाबैनो एमपि इलेक्सन थांखांनायनि उनाव खैदिनमान आं नेबावबाय नेनायनि उनाव नुबाय मा एक्सुवेलि जिथु इउपिपिएल दोलनि जिथु खामानि जिथु थांखि उद्देश्य लक्ष्य बिथांमोननि जिथु सान्थौ बेफोर साननायफोरखौ गासैबो रायजो राजाफोरा रोखा रोखा नुबाय आरो दा आंबो बिदिनो सासे जिथु रायजोनि खामानि मावग्रा हिसाबै आं खोब राजनितियाव इ रखम आंहा माबा गैया दा दोलाव आं थानानै खामानि मावनोनो मोनफेराखै जिथु बबेबा मोनसे स्पेसियेलि बबेबा राजनिति दोलखौ मोजां मोननाय बा आवगायलांनांगौ ओरै होननाय आंनियाव गैयामोन अकल आङो जोंनि समस्तिनि रायजो राजाफोरखौ लानानै हेफाजाब होफानानै आंबो थाफानानै रायजोनि एसे उन्नति खालामनि आरो जोंनि भबिष्यत जोंनि बड'लेण्डनि इसुनि सायाव आंबो माबा मोनसे लोब्बा लाफानो हागोन नामा माबा मोनसे सहाय सहयोग आंबो खालामनो हागोन नामा जिहेतु आन्दलनजों फैनाय आंबो सासे मानसिसो जेराव
हाथियार हमनानै जितु जों आन्दलन खालामदोंमोन थांखिया मोनसेयानोमोन जे जोंहा बड'लेण्ड बर' रायजोनि थाखाय जोंनो आलादा खुंथाय जोंनो नांगौ बेमोन सिन्था सरसाया आंनिल' नङा गासै रायजो राजा बा बे आन्दलनकारिफोर दा बिदिनो दिनैनि दिना बे समा दिनैनि परिबेगा थिनला जे आन्दलन खालामनांगौ बा बबेबा मोनसे आन्दलन खालामनानै जोंनि थांखिफोरखौ जों जाफुंहोनो हागोन बे परिबेगखौ दिनैनि दिनाव नुहराखै दिनैनि दिनाव नोङो राजनैतिक भाबै नोङो बार्गेनिं खालामनो हानांगोन राजनैतिक भाबै नोङो सहयोग होनानै नों आदाय खालामनो हानांगोन नै बिदि पजिसननि दिनैनि परिबेगा बेखायनो बुंदों जे दिनै थासारिया जोंखौ बाध्य खालामदो जों रायजो राजाखौ बाध्य खालामदों जे बेहाय जोङो आलादायै जोंनि बिटिसिनि दोल दाजानाय माखासे थांखिफोरखौ लानानै उद्देश्यफोरखौ लानानै सिमांफोरखौ बास्तबाव जाफुंहोनो थाखाय दाफुंजानाय जिकुनु दोल बे दोला जाहैबाय मोननै दोल बे मोननै दोलनि गेजेराव बबेबा मोनसेखौ जोङो एबसुलेट मेजरिटि लानानै बेहाय सरकार दाहोनाया जोंनि रायजो राजानि गासैनिबो हास्थायनाय बा लुबैनाय अब्ला बेखौ जों नाहरोबा दिनै नुबाय मा इउपिपिएलनि बादै बिपिएफआ हानाय नंला खारन बिपिएफनि माखासे गावसोरनि गेजेराव जितु फोथायलायनाय गैयै आरो मा बुंदों मा एकनायकता बाद ना मा बिदि बुङो गावसोर बुंलायलायो जायखिजाया बिदि धरननि आं भितराव हाबाखैब्लाबो किसु आंबो नुदों नुवाखै नङा माखासे डिसिसनफोरा रुट लेभेलाव लानाय डिस्ट्रिक्ट लेभेलाव लानाय प्राइमारियाव लानाय माबा डिसिसनफोरा गोजौआव थांनानै बेयो जाफुङा बा बि मुथै खामानि मावा उल्था मावहरनाय जों नुबाय थादों आरो जायनि थाखाय बेजों सम्भब जाया माब्लाबा दिनै अजदलाबो इउपिपिएलआ बिजेपिजों लिंक दं बेखायनो बिसोर थिग नङा बिजेपिनो फानबाय बिदि माखासे बुंदों हाग्रामायाबोथ' एखे बिजेपिजोंनो दंमोन गैयामोन होनबा बिपिएफआ दा बिपिएफआबो दा थांनाय इलेक्सनाव बिथांमोनाथ' 31 ना माल' गेलेदों बिपिएफआ 9थाखौथ' बिजेपिनो आगारना होदों खिन्थु इउपिपिएलआ प्रथम गोदान दल हिसाबै बिसोरो सारा बिटिसिआव गेलेदों खारन बे खुंथाया बेहाय जोंनि मानसिया खुंनो थाखायनो जोंजों खुंजानो थाखायनो जों बिटिसिखौ सृष्टि खालामदों जोंनि मानसिया खुंनो मोन्थों होननानैनो बिटिसिखौ जों सृष्टि खालामदों होमबा बेबादियैनो सिन्था सरसाजों इउपिपिएलआ 40थायावबो गेलेदोंमोन खिन्थु दुर्भाग्य गोदान दल नालाय हयथ' बिथांमोननि खामानि मावनाया माबायदि जागोन जाया गिबियावथ' रावबो मिथिया खोथायावथ' रावबो फोथायजोबा खामानियावसो फोथायो दा नुबाय मा खम मोननायखाय बिजेपिखौ लानानै सरकार दानांगौ बाध्य जाबाय दा सरकार दाखांनायनि उनाव दिनै खामानिखौ नुबाय मानसिफोरा इउपिपिएलआथ' थिगानो दं आरो खामानि मावनो बिथांमोना जिबायदि लामा लादों बेथ' बिराद मोजां मोनसे गोजोनथाव खौरां बर' सावथुन नायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां खम बेसेननि गेजेरजोंनो नोंथाङा नायनो हागोन बर'नि गासै गोजाम गोदान सावथुनफोरखौ बर' सावथुन नायनो थाखाय ओंखारदों मोनसे आंगो स्ट्रिम एप बे आंगो स्ट्रिम एपखौ नोंथाङा नोंथांनि मबाइलाव डाउनल'ड खालामनानै खम बेसेनावनो बर'नि गोजाम गोदान गासै सावथुनफोरखौनो नायनो हागोन लोगोसे फैबाय थानाय समावबो बड' वेब सिरिज डकुमेन्ट्रिज बायदिफोरखौबो नोंथाङा बे आंगो स्ट्रिम एपनि गेजेरजोंनो नुनो मोनगोन बेनि अनगायैबो बर' सावथुननि दिहुनगिरिफोराबो बे आंगो स्ट्रिम एपआव गाव गावनि सावथुनखौ आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन आरो जाय बिथांमोननि सावथुनफोरा इउट्युबाव पाब्लिश जायाखै बिथांमोनाबो बे एपआव आपल'ड होनो थाखाय खौरां लाहरनो हागोन बेनिखायनो बर' सावथुननि दिहुनगिरि बिथांमोनहा गाव गावनि सावथुनखौ बे आंगो स्ट्रिम एपआव आपल'ड होनो गोसो दंब्ला नैबे 7086320938 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन